हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा लोगोफोर आं नोंथांमोनाव अरुणोदयनि गोदान आपडेट लाना फैदों लेटेस्ट दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जोबोर मोजां रादाब नोंथांमोना आरोबाव जायफ्रा रां मोनाखै एबा सेलेक्ट जायाखै नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामाखैमोन नोंथांमोनाबो एप्लाइ खालामना होनो हासिगोन मानोना बारायबाय लोगोफोर माखासे बेनिफिसियारिनि माखासे टारगेट बारायबाय नोंथांमोना सिगांनिफ्राय बारायनायखौ नुनो मोनदों दा गोदानै आपडेट फैदों पर्टेलाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि स्किमनि आपडेट मोनबाय थानो लोगोसे भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोना डकुमेन्ट साबमिट खालामनो हायो आरो गोदानै नोंथांमोना रांखौ लानो हायो दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव लोगोफोर फैयोब्ला नोंथांमोना बेबायदि मोनगोन दायो पर्टेला एक्टिभ जाबाय सिगाङाव बन्द जाथ'दोंमोन दायो एक्टिभ जाबाय दानिया नायदो गोदानै फैनाय आपडेट मा होनदों नोंथांमोना बेयाव नायदोनै सिगाङाव लोगोफोर 19 लाखसनो होदोंमोन फेमिलिनो दायो 26 लाख खालामबाय गासै 26 लाखनो होनाय जासिगोन दानफायाव 1000 नोंथांमोना मोनबाय थानाय जासिगोन दा बे गोदानै फैनाय आपडेट आरो दा सिगाङाव नोंथांमोना नायदोंमोन जानांगौ बेबायदि नुवाखैमोन दा नोंथांमोना स्क्रिनाव नाय अफिसियेल वेबसाइटआवनो बेबायदि दङ अब्ला नोंथांमोना थारैनो गोदान एप्लाइ खालामनो हाखासिगोन जायफ्रा रां मोनाखै एबा सेलेक्ट जायाखै नोंथांमोनाबो गोदानै एप्लाइ खालामनानै लानो हागोन दा बेयाव बुंदों लोगोफोर बे स्किमा लन्च जादोंमोन 2021 डिसेम्बराव दासिमबो सोलिगासिनो दङ आरो टारगेटआ 19 लाखसनोमोन नाथाय दायो नायदो 26 लाख खालामबाय अब्ला नोंथांमोना गोदानै बयबो एप्लाइ खालामनो हागोन जेबो जिंगासिनांगौ गैया दा बाथ्राया जाबाय खायसे लिस्ट फैनानैबो एबा खायसे लिस्ट थानानैबो रां मोननाय जायाखै आरो खायसेना हाबदों खायसेना हाबाखै स' बेखौ जों गासैबो डिटेल्सखौ जोङो सावरायगोन जोबनायथिं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दानिया जोङो फार्स्टआवनो जों नायग्रोनोसै बेनिफिसियारि स्टेटास जों नायना लाग्रोनोसै मा जादों एकाउन्टआव आरो मानि थाखाय हाबाखै जों बेखौ सावरायगोन दा जोङो लोगोफोर बेनिफिसियारि जोङो स्टेटास नायग्रोनोसै जोङो स्टेटास नायबासो मिथियो नालाय थ' बेखायनो जोङो भिउ स्टेटासाव जों थुनांगोन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइज नायबानो जाबाय नों मा डिस्ट्रिक्ट गोलैयो बेखौ जोङो नायनो हायो दा जों बेयाव स्पेसियेलि जों बाक्साखौ नायनोसै आङो फार्स्ट प्रिफारेन्स बाक्साखौ होगासिनो दङ मानोना सिरियाल नाम्बार 1आव थानायखाय दा जों बाक्सायाव जों बे थिर अपसनाव नोंथांमोना थुना होदो आरो दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंनि नेमा दंना गैया बेयाव नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय एन्टार खालामनानै नेमखौ आरो मा खालामनो हायो नोंथांमोना नोंनि एकाउन्टआव माबाफोर प्रब्लेम जादोंबा जोङो ट्रेक खालामनानै नायनो हायो दा बेखायनो जों नोंथांमोना माने मोनसे नाम्बार मोनो आरो बे नोंथांमोना 7 डिजिट एबा 7टा डिजिट दङना बेखौ जोङो कपि खालामनानै जोङो नायनो हायो दा बिदिब्ला जों बेयाव नायनोसै बे 7 डिजिटखौ जों बेयाव कपि खालामसै थ' कपि खालामनानै नोंथांमोना गो बेक थांनांगोन गो बेक मोनो मोनसे अपसन आरो नोंथांमोना मेनुआव थांफिननांगोन हमआव थांनांगोन दा बेयाव फैनाय लोगो लोगो दानिया जों गाहायाव मोनसे अपसन मोनो थ' जों मोनसे अपसन मोनो आरो बेनो जाबाय भिउ बेनिफिसियारि स्टेटास जों बेयाव क्लिक खालामनांगोन दा बेयाव आं क्लिक खालामबाय बेनिफ्राय दानिया फिन कनसेप्टआव जों बाक्सा लादोंमोन ना थ' बाक्साखौ जों बेयाव होफिनदो बेनिफ्राय जोङो बेयाव 7 डिजिटखौ जों कपि खालामदो पेस्ट खालामदो जों बेयाव खालामनानै सार्चआव नोंथांमोना थुना होदो दा सार्चआव थुनाय लोगो लोगो बिथाङा मोनबाय थाखायो नायदोनै लोगोफोर बेयाव माखासे एन्टार खालामनाय डेट दङ बेनिफ्राय साबमिटेड डेट दङ आरो लोगोसे भेरिफाइड दङ थ' लोगोफोर भेरिफाइड दङ बेयाव डेटआ गासैबो भेरिफाइड जाबाय बेनिफ्राय साफागुरि एलएसि दङ दा नै लोगोफोर बे रांखौ खनथाम मोनना दङ एबा खनथाम मोनदों बाट अब्लाबो बेयाव माने स्टेटासा पेन्डिं देखायो श' खालामो अब्लाबो रांखौ मोननाय जायो दा आं सासे साबस्क्राइबारनि नोंथांमोना लास्टआव दिन्थिगोन मोनबाय थाखायो अब्लाबो बिथांना पेन्डिं जाना दङ अब्लाबो रांखौ मोनबाय थाखायो दाखालिबो मोनदोंमोन गासै खनथाम मोनबाय एबार जों खनब्रै मोनसिगोन गाबोन मोनोब्ला थ' नोंथांमोना नायदो नेक्स्टआव आं दिन्थिगोन दा जों उदालगुरिखौ नायनोसै सासे साबस्क्राइबारनिखौ जों बेयाव नायनोसै लोगोफोर बिथाङा माने मोनबाय थाखायोमोन आरो एबार जों खनब्रै जागोन आरो मोनोब्ला माने मोनबाय थाखायो थ' जों बेयाव नायनोसै दानिया नै लोगोफोर बेयाव नायदो नोंथांमोना नुनो मोनदों बे माजबाट एलएसिनि आरो दा बेयाव नै सिरियाल नाम्बार 4 दङ दा बे खनब्रै मोनबाय आरो एबार जों खनब्रै मोनसिगोन सिगाङाव खनथाम मोनबाय एबार जों खनब्रै मोनसिगोन अब्लाबो पेन्डिं देखायदों स्टेटासा दा बेनि लोगोफोर नोंथांमोना बेबादि नुदोंबो जानांगौ बेखायनो एकाउन्टआव नोंथांमोना चेक खालामनांगौ बेलेन्सा हाबदोंना हाबाखै दा लोगोफोर नोंथांमोना बुजिबायना बे जाबाय गोदानै एप्लाइ जाफिनबावगोन जायफोर नोंथांमोना थालांदोंमोन गोदानै एप्लाइ खालामनो हागोन मानोना दायो टारगेटआ 26 लाख जाबाय लोगोफोर बेयाव नोंथांमोना नुखादों 26 लाखनो होगोन हाउस हल्डनो अब्ला नोंथांमोना मोनखासिगोन गोदानै आरोबाव आरो लोगोसे ओरैबायदि जादों जायफ्रा नोंथांमोना मोनदोंमोन गेजेराव आरो बन्द जादों बेफोर जाबाय टेकनिकेल प्रब्लेम बे जादों माखासे बेंकआ एकाउन्ट नाम्बार चेन्ज जादों बा आइएफएससि कड चेन्ज जादों द्याट मिन्स माने आइएफएससि कड चेन्ज जानाय लोगो लोगो माखासे सिस्टेमाव थालाङो लोगोफोर
दा हमना ला इक' बेंक लोगोसे पिजि बेंकआ आइएफएससि कड चेन्ज जादोंमोन, बेखायनो माखासे टेकनिकेल खामानि टाइम लायो। दा बेफोरखौ भेरिफाइड खालामब्लासो नोंथांमोना रांखौ मोनगोन। अब्लाबो नोंथांमोना जिखि जाया जायफ्रा एप्लाइ खालामदों सेलेक्टेड जादों नोंथांमोना रांखौ मोनखागोन, जेबो जिंगासिनांगौ गैया। दा बेनिसिम लोगोफोर अरुनदयनि गोदानै फैनाय लेटेस्ट आपडेट।